खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो बड' जब निउसआव बरायना लाफिननाय जाबाय लोगोफोर जोंहा बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय माखासे अरुणोदय स्किमनि आपडेट फैदों जेरै नोंथांमोनाथ' बयबो मिथिखागौ जानांगौ जोंहा बिटिआरनि सिङावबो बेनिफिशियारि लिस्टआ ओंखारना फैबाय नाथायबा बे बेनिफिशियारि लिस्टनिनो जायफोरना माने बेनिफिशियारि लिस्टआव नामा फैनो हायाखै बिथांमोनाबोथ' एप्लाइ खालामदोंमोन जेनेबा एलिजिबिलिटिनि थाखाय बिथांमोना जाहाथे बेनिफिशियारि लिस्टआव फैनो हायाखै जानांगौ नोंथांमोनाथ' मिथिखागौ जानांगौ जुदि नोंथांमोननि नामा बेनिफिशियारि लिस्टआव फैबासो नोंथांमोना पेमेन्टखौ मोननो हायो बे अरुणोदय स्किमनिखौ दा लोगोफोर नोंथांमोना साननो नाङा बेनिफिशियारि लिस्टआव नाम फैदों माने नोंथांमोना दायो माने अरुणोदय स्किमनि फैसाखौ मोननो हागोन दा जोंहा बिटिआर गभर्नमेन्टनि बे नटिसखौ आं नोंथांमोननो खोन्थानि बेहाय होननाय बायदिबा लोगोफोर माने नोंथांमोननि बे बेनिफिशियारि लिस्टआव नाम फैदोंबा बिथांमोना आरोबाव खेनसे रिभेरिफिकेसन खालामगोननो नोंथांमोननिखौ गासिबो एप्लिकेसनखौ नायजोबगोन जुदि नोंथांमोननि बे एप्लिकेसनाव इनएलिजिबिलिटि बा जुदि नोंथाङा एलिजिबिलिटि नङाबा नोंथांनिखौ एप्रुभ खालामनाय जानाय नङा नोंथांमोना पेमेन्टखौ मोननो हानाय नङा दा बेनिखायनो नोंथांमोना जाहाथे मोजाङै डिटेल्सै मिथिनो हायो जोंहा बे फैसाया माला हाबमारगोन बेफोरखौ नोंथांमोना जाहाथे मिथिनो हायो बे नटिसआव फैदों नालाय बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलायदो बयबो आरो जाहाथे बेबायदिनो आपडेटखौ नोंथांमोना मोनबाय थानो हायो बिनि थाखाय नोंथांमोना बड' जब निउस चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला लोगोफोर जोंहा बे नटिसआ माबानिफ्राय फैदों बिटिसि गभर्नमेन्टनिफ्राय 14 जुन खालि ओंखारना फैदों बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल दा बेहाय बुंखादों आरो नैबेहाय नोंथांमोना नायनो हागोन ना गाइडलाइन्स फर रिभेरिफिकेसन अफ ड्राफ्ट बेनिफिशियारि लिस्ट अफ अरुणोदय स्किम आन्डार बिटिआर बिटिआरनि सिंनिया जोंहा माने रिभेरिफिकेसन खालामनांगौनो बेहाय गाइडलाइन्स होननाय दङ दा बेहाय गोबां मानसिखौनो बे बेनिफिशियारि लिस्टआव फैदोंबाबो इनएलिजिबिलिटि बिथांमोना माने गनायथाव जानाय केन्डिडेटफोरा माने गोबाङानो दंनो माने फैसाखौ जायनि एकाउन्टाव सोथावै बिनि केन्डिडेटनि गोबां नाम दङनो दा बिनिखायनो बिथांमोना बे बिटिआरनि जायफोर बिथांमोना माबायाव फैदोंमोन बेनिफिशियारि लिस्टआव आरो जायफोर बिथांमोना फैयाखै बिथांमोननि गासिबो माने एप्लिकेसन फर्मखौ खेनसे नायफिननाय जागोन माने भेरिफिकेसन खालामफिननाय जागोन दा जायफोर बिथांमोना गोदान बेनिफिशियारि लिस्टआव ओंखारनो हायो बिथांमोनासो बे अरुणोदय स्किमनि एमाउन्टखौ मोननो हागोन बेहाय बेखौ बुंखानाय दङ मोननै फैदों लोगोफोर आं बेखौ नोंथांमोननो खोन्थागासिनो दा बेहाय बुंनाय बायदिबा बेहायनिखा माबाया आरो जेनेबा बे लेटार्स नालाय बे गाइडलाइन्स होनाय बायदिबा बिटिआरनिसिमा बेखौ अर्डार होखाबाय आरो जुदि जायफोर बिथांमोना एलिजिबिलिटि नङा अब्ला बिथांमोना पेमेन्टखौ मोननाय नङा बेनिखायनो बिथांमोना रिभेरिफिकेसनखौ खालामनाय जागोन दा माला जोबगोन आं बेखौ नोंथांमोननो खोन्थानि बेहाय जोंहा बेहायनो लिरनाय दङ रिभेरिफिकेसन खालामनांगौ आं नेक्स्ट गाइडलाइन्सखौ नोंथांमोननो खोन्थानि फरायनानै नेक्स्ट गाइडलाइना नैबे मोनसेया लोगोफोर बेहाय अरुणोदय स्किमनि प्रसेसखौ बेहाय खोन्थादों माबायदि प्रट'कल दं बेखौ आं नोंथांमोननो खोन्थानि माला बे भेरिफिकेसन प्रसेसा जागोन आं बेखौ नोंथांमोननो खोन्थानि नैबिथिं आं बेखौ गासिबो फरायनानै खोन्थाला जायखिजाया आं नोंथांमोननो इम्परटेन्टखौल' फरायनानै खोन्थानोसै जाहाथे नोंथांमोना बेखौ उनावहाय मोजाङै फरायनानै नायो नैबेहाय लास्टआव बुंदों लोगोफोर बिथांमोना मोनसे गोदानै बेनिफिशियारि लिस्टखौ खालामगोननो डिपुटि कमिशनारा बेहाय बिडिअ'जों मिटिं खालामथिनदों बिथांमोना प्रसेसा 15 जुननिफ्राय जोंहा 15 जुना थांबायानो दा बिथांमोना मिटिं खालामगोननो 15 जुन खालि बे प्रसेसखौ लानाय जादों बेनिफिशियारि लिस्टखौ बिथांमोना ओमफ्राय उनाव सेलेक्ट खालामफिनगोननो सोर सोरजों खोथा रायलायगोननो BLRC बिसोरनि मिटिं जागोननो ओमफ्राय गासिबो बेफोरबायदि मिटिं जाखांनायनि उनाव बिथांमोना गुबुन आलादायै मोनसे बेनिफिशियारि लिस्ट खालामगोननो जे बिडिअ'फ्रा बिथांमोना मोनसे बेनिफिशियारि लिस्टखौ गोदानै खालामफिनगोननो बिथांमोना गोदानै बेनिफिशियारि लिस्ट खालामफिननानै जायो जेनेबा जायफोर बिथांमोना एलिजिबिलिटि बिथांमोननिखौ बिथांमोना बेनिफिशियारि लिस्टआव होसिगोन बिनिफ्राय बिथांमोना डिपुटि कमिशनारनि आखायाव बे बेनिफिशियारि लिस्टखौ हरसिगोन बिटिआर बे डिपुटि कमिशनारा नैबे 23-24 जुनाव बिथाङा डिपुटि कमिशनारा माबानो बिटिसि गभर्नमेन्टनो हरनांगोन एप्रुभेलनि थाखाय फैसाखौ सोनो थाखाय बिथांमोना माने नैबे डिपुटि कमिशनार डिस्ट्रिक्टनि डिपुटि कमिशनारा बे बेनिफिशियारि लिस्टखौ बिटिसि गभर्नमेन्टनो हरनांगौनो एप्रुभेलनि थाखाय माने एप्रुभ खालामबासो बिटिसि गभर्नमेन्टआ जुदि एप्रुभ खालामो अब्लासो बिथांमोना पेमेन्टखौ मोनगोन नालाय दा बेनिखायनो जायफोर बिथांमोना दा गोदानाव बेनिफिशियारि लिस्टआव फैनो हागोन बिथांमोनासो पेमेन्टखौ मोननो हागोन बिटिसि गभर्नमेन्टनिफ्राय नङाबा नोंथांमोना मोननो हानाय नङा दा नोंथांमोना सानना बेनिफिशियारि लिस्टआव जोंना नाम फैखाबाय दा पेमेन्टखौ मोननो हासिगोन नङा जोंहा दा गोदानै बेनिफिशियारि लिस्टखौ भेरिफिकेसन खालामफिननाय जागोन माने रिभेरिफिकेसन खालामनाय जागोन दा बे रिभेरिफिकेसनाव जुदि नोंथांमोननि नामा गोदानै फैफिननो हायोबासो नोंथांमोना बिटिसि गभर्नमेन्टनिफ्राय बे 830 रुपिसखौ
मास मोनसेयाव मोननो हाबाय थागोन जायफोर बिथांमोना इलिजिबल केन्डिडेट बिथांमोनासो बेखौ मोननो हागोन बेहाय माखासे प्रसेस होनाय दङ जेरै माबोरै फिल्ड भेरिफिकेसन लानाय जागोन जेनेबा नोंथांमोननि गामियाव फैनाय जागोन न'खराव फैनाय जागोन बेफोरबायदिबो जानो हागौ बेहाय नोंथांमोना जाहाथे मोजां फरायनानै माने बिथांमोना मिटिं लाग्रोनाय जागोन नालाय मिटिङाथ' जाखांबायानो दा बेहाय बिथांमोना नैबे बुंगारनो फिल्ड भेरिफिकेसन लिस्ट कम्प्राइजिं द नेम्स अफ रिक्वायर्ड फार्दार फिल्ड भेरिफिकेसन बिथांमोनानो माने गावबागाव केन्डिडेटनिखौ मोजाङै बिजिरना नायगोन आरो न'आव फैयाबा बिथांमोना फिल्ड भेरिफिकेसन खालामगोन नालाय बिथांनि माबाखौ नायजोबगोन डिटेल्सखौ नायजोबगोन बिनिफ्रायसो बिथांमोना जुदि नोंथाङा एलिजिबिलिटियाव गोलैयोबा अब्लासो नोंथांमोना माने बे पेमेन्टखौ मोननो हागोन एबा बेनिफिसियार लिस्टआव नोंथांमोना गोदानै फैनो हागोन दा बे रिभेरिफिकेसनाथ' जागासिनो दङ दा बिनिखायनो जुदि गोदानै बेनिफिसियार लिस्टआ ओंखारना फैयोबा आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरगोन जायफोर बिथांमोना बेनिफिसियार लिस्टआव फैगोन अब्ला मोनगोन बिनिखायनो नोंथांमोना जाहाथे गोदान बेनिफिसियार लिस्टखौ मिथिनो हायो बिनि थाखाय नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला जेब्ला गोदान बेनिफिसियार लिस्टआ फैगोन अब्ला नोंथांमोना आं आपडेटखौ होगोन बिनिखायनो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आपडेटखौ गोख्रै मोननो थाखाय जाहाथे लोगोफोर नोंथांमोनाबो बयबो बे गाइडलाइन्सखौ गोदान गाइडलाइन्स होनायखौ बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय होनाय गाइडलाइन्सखौ जाहाथे मोजाङै फरायनानै नायो जाहाथे नोंथांमोना मोजाङै डिटेल्सै बुजिनो हायो आं बेहाय एसे बुरजाखौ नोंथांमोननो बे खोन्थानो हाला बे माखासे गभर्नमेन्टनि प्रसेसखौ बे लिरनानै होदों नोंथांमोना जाहाथे बेखौ नायो आं नोंथांमोननो जायखिजाया बे इम्परटेन्टखौल' खोन्थादों दा पेमेन्टआ नोंथांमोना माला हाबगोन जाहाथे बिटिसिनो नैबे माने डिपुटि कमिशनारा बिटिसि गभर्नमेन्टनो 23-24नि गेजेराव बेनिफिसियार लिस्टखौ साबमिट खालामगोन जुदि बे बिटिसिनि गभर्नमेन्टआ एप्रुभ खालामोबा अब्ला नोंथांमोना साननानै नायबानो जाबाय पेमेन्टआ जोंहा जुलाइ नङाबा आगष्ट मासनि गेजेरावनो हाबनो हागौ एबा जुनावनोबो हाबनो हागौ जुदि एप्रुभ जाबाय होननाय लोगो लोगो माने नोंथांमोननियाथ' मिथिखागौ जानांगौ बेंक एकाउन्टआव डाइरेक्ट नोंनि बे 830 रुपिसआ मास मोनसेयाव हाबबाय थागोन जायफोर बिथांमोना बेनिफिसियार लिस्टआव फैनो हायो दा लोगोफोर भिडिअआ बेखिनियानोमोन आं बे गाइडलाइन्सनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनदों नोंथांमोना जाहाथे बयबो डाउनलड खालामनानै नायो दा बे भिडिअआ बेखिनियानोमोन माबाफोर सोंनांगौ दङबा नोंथांमोना भिडिअनि कमेन्ट बक्सआव जाहाथे बयबो कमेन्ट खालामो आं नोंथांमोननो रिप्लाइ होनो नाजागोन चेनेलाव गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो नोंथांमोना बयनोबो जाहाथे भिडिअखौ शेयार खालामना होलायो जाहाथे बयबो आपडेटखौ मिथिनो हायो गोजोन्थों लोगोफोर